दिनैथ' हले लोगोफ्राबो हाजोथिंसो थांनो लिंहरदों दसे थांना फैनोसै आङो फुजानि एसे प्रसाद माबा माबि लादु जाहैनोसैलाय माथो मेहेरालाय बाबासिमनि आशीर्बाद मोनबाय बायोदां एसे आंहाबो थांनोसै मन्दिरावबो ओरैनोथ' मा जाबावनो लाइफआनो सानबाबो सानख'नोनो हाला टेनसनफोरानो न'आव थानोनो हाला आं माने बाहेराफोराव थांबाथाय फैनोनो बाग्रा जाबाय आंखौ समाबो बेबायदिनो थांबायानो थाबाय है बे आंखौ लेंहरग्रानावसो प्रसाद जाहैनांसिगोनलै आङो अब्बा फुजासो हैनो नागिरदोंमोन मन्दिरावनो थांगोनदां बेबो ओमफ्रायसो उनाव खबर हरफिनगोन होनदोंमोन र' सोरबा लोगोजों थाङो ना मा होनोलै आंखौ बेसेबांबा नायनो लुगैदों नङा होमबा नोङो थांगोन आङो र' थांखाथारगोन दिनैनो थांगोन आंबो नाथाय बेफोर जास्ट ओरैनोसै आरोना बेखौ एकदम सिरियास दालाथोंलै बेबो लोगोसो सानोलां सोरबा रायलायबाबो मानो बेबायदि आजिखालि लाभ साबाव बेबायदियाव गोलैलाना आङो मेहेरा मेहेरसै सिंगेल लाइफ जाबाय नालाय माथो खालामबावनो र' फुजानि प्रसाद जाहैग्रोनोसै आङो लोगोफोरजों ओमफ्राय गोसो थोफ्रामनाय गोसो थोहांनाय सिख्लाखौ लोगो हमनो थांसै ना न'आव सफैनायनि मजायानो एसे आलदालै सान मिथिबायना नंगौना नंगौथ' आरो नङाबा खामानियाव बेस्थ' जाबाथाय आयु ओरै थांलाय ओरै फैलाय रेस्टखौनो मोनालै आरो ओरैबायदि माने टेनसन जायोना मा बुंनो आरो देलै सना संसाराव फैबाय जेला माने खस्थ'थ' एसेबाबो मोनखागोन ना संसाराव खस्थ'थ' मोनो र' उफाय गैया खामानि मावाबाबो मोनजायालै आजिखालि जिराय जिराय थानांगौ मा जानो देनाय ना बेखायनो आं मा बुङो ना सान दानि जुगाव गाव जेरै हायो माने जाय फाराफारिसै आरोना जेरै हायो एरै माने रां खामायग्रोनायानो देरसिन बायदि मोनबायलां माथो रां गैयाबानो आजिखालि जेबोखौनो मोनला जेबोआनो जालाबोखौनो होनजायोना रांनि थाखायनोथ' जोङो बेफोरबायदि खस्थ' खालामनांगौ जायोना औब्रा थांनानै थासान्दियावलाय माथो खालामनो रां गैयाबाना मानसियानो खामानि गैयालै आजिखालि थाखा फैसा गैयाबा माने सनमानबो गैयानो होनजायो मिथिबायना जायनाव थाखा फैसा रां थागोन ना बेनाव गासिबो थाजोबगोनसो होनजायो बेखायनो संसाराव अननायबो थानांगौ आरो बेफोर माने मा होनोमोनलाय संसार जानो थाखायथ' रांखौथ' नांखागोनानो ना बेखायनो जि हायो खामायना लाखानांगौलै उनाव नांगौबा जिराय जिराय जागोन ने सान आयै सना नोंहाथ' साख्रि मोनखाबाय आंहासो गैयालै लाजिबायलां सयथिबो औब्रा थुनथुलि सना साख्रियाबो जायासैब्रा एसे एनै बिजनेस मावबाय बेवहायथ' र' माबोरै जायो उनावसो मोनथिसिगोन सान जेनेबा साख्रि गैयाबाबो अरजायाथ' आंना साख्रि गैयाबाबो आंसो नोंखौ जागौमोन आरामनो मिथिदों खामानि मावनांगौथ' लाजिनाङालै दानि जुगाव फिसा गेदेर एकदम फिसा फिसौ खामानिखौ नायनाङा बेफोरखौ मा खालाम जा नों खामानिखौ मावनो गोसो जादों मावलांबायल' थानांगौ मिथिदों मानोना सानसेबाबो जुदि मा होनो ना गोराना बिदै दैमानोबो हानाय ना मानसिफ्रा बुंसै माथो ना गोरानाबो खाफालाव थायोबा बिदै दैयो होननानै अब्ला थुनथुलि नाथाय जोंनि खाफालफ्रालाय बहा बिदि जानोब्रा थेवबो नोंनि थाखाय आइ एम स' हेपिलै जेब्लायबो नोंल' आवगायलांबाय था मिथिबायना जागोन दे जागोन आफा इसोरनिबो बोर थाबाय आइमोननिबो बोर थाबाय आरो लोगोसे नोंनिबो बोरा जेब्लायबो आंजों लोगोसे दंना अब्ला थुनथुलिया जेबो जाया आरोथ' आं थासान्दियाव जेबो जानोबो होखाया आङो एन्थ' सैदांनि सान दाना बैसागु बोथोरासो माला सफैबावगोनलै सफैनायाथ' सफैबायानो होनजाबाय सान ओमफ्राय नोङो मोसानो रोंगोना रोङालै आसोल थोद आं मोसानो रोङालै थुनथुलि आं बेफोराव जेबो माने इन्ट्रेस्टबो बारा गैया आरो आइडियाबो गैखाया माने एकदम एक्सपिरियेन्सबो गैखाया आयु बिदिजों बोरै जानो बोरै जानो मानोना आजिखालि हिन्जाव गोदान हौवा गोदाना मोसानांगौथ' हाबाफ्राव नुवा नोङो मोसायो मालाय थोस आं मोसानो रोङालै जोंना मोसायाबाबो जागोन दे बिदि जायो नामा जिउआव खेबसेल' जुलि होननायखौ मोनथियाखै नोङो जोंहाबो सानैजों एसे जोंनि हाबाखौ फुरा सेलेब्रेसनखौ मोजां लागोनफ्रा इस नंगौ नामा ओमफ्राय जेन'बा आं मोसानो रोङाबाथ' जारला जागोन ना जेबो नङा दामनाय देनायफोरजोंनो गोसोफ्रानो एकदम मा होनोमोनलाय बेखौ सान गोसोफ्रानो दिल गार्डेन गार्डेन जालांखागोन ना मिउजिकफोरजोंनो इस बुंनायफ्राथ' जारलालै नोंजोंबो मावजि ओमफ्रायथ' नै माबा नोंखुनजोनाव नों दिनै थालांखागोन दा मालाय जि गोथाव गोथाव ओंख्रि संगोननो थालाङाबा माथो बिजामादै सासेल'लै नायल' जाल' एकदमबारे ओमफ्रायथ' आइया आंखौ फिसाला बायदिसो सानबावो बिजामादैखौनो बांसिन सानबावो मिथिबाय बाबा आंनिफ्रायबो बांसिनसो मोनबावो मालाय देलै आसोल बेफोरबायदि बिखुनजो मोननाया खाफाल नांगौ खाफाल ओमफ्रायथ' आंनि आइयाबोथ' अनोना
नेब्रा अबावथो नानखो आङो अब्लाबो आंनि आइया नोंखौ बांसिन अनो मिन्थिदों गाव एसे सान होनबाथाय मा जायो बिहा दे आरो थुनथुलि जोंनि जुलियाबो थाब थाब फैथोंसै ने एसे उनावहाय औ सान बेनोथ' आरो नों आंजों हेपि ना बेबो आरो सोंनायनि खोथा दङ ना आं नोंजों हेपि गैयाबा मानो थागौमोन दिनै दा औ सान आरो जोंनि लाइफआव जेबो प्रब्लेम दाफैथोंसै ने औ थुनथुलि आच्छा नों थाथ' दे दसे आं बैयाव आइजों थांना फैग्रोनि ओमफ्राय सान दायो आंखौ मोनसे रिल्स बानाय दे एकदम मोजां गानाव अके फाइन जागोन दे मोजां खेबगोन आङो रिल्स बानायनो मोननिया एसे गोबावानो जाबाय र' आंहा थाथ' होमबा सोर फैगासिनो आङो र' औ दे जागोन मम नों माथो होआ दे आफ्टर लं टाइम नोंखौ नुदों आङो मम नाथाय नों आंखौ खेबसेबो रायदावला बाट यु नो नोंखौ बेबायदि नुनानै बेसे दुखु मोनो आङो मम मानो बिदि थायो नोङो मानो एटलिस्ट खेबसेथ' आंखौ माथो हो खेबसेथ' आंखौ अलंबार होना मम मा जाखो नोङो नों न'आव थांना न'आव थांना नोङो आं नोंखौ लांगोन ना नों थांगोन ना बिनिफ्रायथ' आं बिराद केयार खालामगोन नोंखौ रावबो नायाबाबो आं दंना आं नायगोन ना नोंखौ मा नों बेहाय बिदियाव थाबाय थानोसै आयै प्लिजलै मम माथो होना आंखौ मा नों आंखौ एसेबो सैया नामा हो डन्ट यु मिस मी सोरखौ नेबाय थादोंलै नोङो आंनोथ' दंना मम नोंनि सेराव ओमफ्राय मा बेबायदिनो थानोसै नोङो मालाबा मोजां जाला बाबु नोंनि आफाया फैयाखै मानो नांगौ बेखौलाय आइ डन्ट नो अके ओमफ्राय दा नों बिनिफ्राय थांथ'नायानो गाहामसै मानोना नोंनि आइया नोंखौ जेबो रायदावनाय नङा बाट एसेबां गोबावनि उनावबो मानो दाबो मोजाङाव फैया बियो वाइ मानो बिदि थाबाय थायो आंनि ममा जानो हागौ बिनि गोरबो गोसोआव माबा मोनसे दुखु नांहाबनानै दंदां बाबु नाथाय मा मम हो मा प्लिज मम टेल मी आंनोथ' खिन्थानो हायोना नोङो नों गोसो जाया नामा आंखौ नायनो नोंखौ सोरबा मोजां मोनदामोन बाट आइ रियेलि लाभ इउ आयै नों जेखि हालोदावनो गैया मानो नोंखौ जेरैखि जायाबाबो मोजां खालामथारगोन आं बे आंनि वादा बिनि थाखाय जेखि खालामनाङा खालामगोन आङो लोगोसे आरो मा जादों नोंनि लाइफआव बेखौबो मोनथिनानैसो गारगोन आङो मम दादाबो गैया नों मोनथिगौ बे बहा दङ मोनथिगौ ना नोङो आं लायना फैगोन बेखौ नोंनि सेराव खेबसेल' बुंना मम मा जादों नोंहा बाबु नोंनि आइया हामनो जोबोद चान्सआ खम दङ नाथाय हामनो नांगोन बियो आंनि थाखाय आंनि आइया मा माब्लाबाबो मोजां जानाय नंला नामा बेबायदिनो थाबाय थासिगोन नामा नों आयै आरोथ' मा आं नोंनि अननायखौबो मोननाय नंला आंजोंल' मानो बिदि दे मम गैया अके नाथाय देरा बे मानो गैया बयनाबो दङ आंनाल'सो गैया नाथाय मानो वाइ आंनो नांगौ सानैखौबो ममखौबो आरोथ' देडखौबो ओमफ्रायथ' आइखौ बेबायदि दोनखि आं बेवहाय बेसेबा खस्थ' मोनदों बियो बेयाव लाबोगोन आं नोंखौ नों मोजां जागोन ना आं मोजां खालामगोन ना नोंखौ दा आरो देडा थाबाबो मोजां जानो हागौमोन ना मानो गैया बे मानो नायफैया आइखौ जों मानो थाया बियो बहा थायो आरो मानो नांगौ आंनो सोंनायनि फिननाय आरोथ' जेब्लासिम आंनि फिननायखौ मोना आङो ओरैनो जिरायनानै थाया आङो आबौ अलंबार आंनि आबौ सोनाया दिनै मा जागोन एसेबां गोबावनि उनाव दिनै बेयाव फैदों नों नाथाय आबै जेबो जानो गोसो गैया मानो आबौ सोना आं नोंनि फैनायनि खुसियावनो मोनसे फिसा पार्टिबो होदों दे आबौ बुंबायना आं आबै आं जेबो जानोबो गोसो गैया पार्टि इन्जय खालामनो गोसो गैया आङो नै मा जादों आबौ नों बुंदों दिनै आइखौबो लोगो हमनो थांदों नों औ थांदों आङो बेयाव नाथाय नोंथ' बुंदोंमोन बेखौथ' मोजां जायगायावसो दोनदों मोजां जायगा नङा बे आबै मानो नों आंनि ममखौ बे फाग्ला फाग्लिफोरजों दोनदेरदों आबौ सना बिनि सायाव आबै नोंथ' खिन्थानो बुंदोंमोन ना आंनि देडा बोरो बहा दं आंनि आफायालाय नुवाखै आबै ममा बेयाव बेसे खस्थ'यै दङ आंजों थाया नाथाय ममखौबो नायनो खेबसेबो फैया बियो नाथाय मानो नै आबौ दे बेफोरखौ उनाव रायलायगोन दे आबौ दे फैदो नों दसे फ्रेस जाना लाग्रोदो न' थेंक इउ आबै आंनो आंनि सोंनायनि फिननायखौ होग्रो नाय नोंनि आइनि हालोदाथ' दा नोंथ' मिथिखायो एसे प्रब्लेम जादों ना आबौ बेखायनोसो जों बेहाय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दोनहरदों ट्रिटमेन्ट खालामना फाग्लि थानायाव दोनहरखो बेखौ
आंनो आंनि ममखौ नांफिनगौ आरो न'आवनो लाबोगोन आं बिखौ आबौ दा न'आव लाबोजानाय हालोदावनो गैथ'वा नोंनि नोमाया मोनथिया आं बेफोरखौ बिनि खस्थ' मोननायखौ आं मोनथिदोंना बेसेबा दुखुआव दङ बियो आरोथ' जेबो फाग्लि जायाखै बियो नाथाय आबौ खिन्थाथारनांगोन नों आबै आफाया बहा दङ आफाखौसो नांग्रोगौ आंनो गैया नोंनि नामफाया बेयाव थाया आबौ आरोथ' मानसियानो बेयाव गैथ'खाया मा होनखो बेयाव गैयाबालाय बहाय थांदों बिलाय आं बुंखाबायना आबौ आं मालाबा मोजां सम लाना खिन्थागोन दिनै नङा आरे मोजां सम मोनो हनै बेसेबा गोबाव जालांबाय आबै नों खिन्थाथाराथ' दिनै खिन्थानांगोन नोङो बहा दंलै आबै बहा दं होनदों आङो ओमफ्रायथ' मा नाम बेना हो मा नाम नों बिनि सोमोन्दै मिथिथ'यैयानो मोजां आबौ आं बुंखाबायना मानो नामखौ खिन्थानो हाया नों नामखौबो दा गथ'आ देरबाय सोंथि खालामनो हमबाय आं दा मा होनना बुंबावगोन माबोरै बुरखायबावनो आं बिखौ जेब्लायबो मोनसे सोंथि आं मा होनना बुंगोन आंनि स्कुलारि जेरावबो बिनि नाम गैया मानो मा जाहोननि थाखाय आबै मा जाहोननि थाखाय दा मानसियानो थैबाय बियो हो थैबाय आंनि देरा आबौ बास जाबायसै एसेबां सोंथि खालामथ'नो नाङा लोगोसे आरो मिथिनांगौ समाव मिथिखागोन नोङो जाबाय दे ओमफ्राय आंहा मिथिनो मोन्थाय गैया आबै हो बयनाबो मम दाद दंजोबो आंनाल'सो गैया मानो देदाबाव दंबाथ' आइया हामनोबो हागौना आं लायगोन ना आबै खिन्थाना नों बहा दङ बियो आं जेरैखि जायाबाबो लायगोन ना बिखौ मानो गैया ओमफ्राय नों मानो खिन्थाया आंनो आबौ सना माखासे बाथ्राखौ सम लायै सम खिन्थानो गोनां जायो दे आबौ दे बारा अख्रा जानो हामा नाथ' बिनि फट' देखायो नाथ' बिनि नाम खिन्थायो नाथ' बिनि थानाय जायगाखौ खिन्थायो नोङो दा बे जोंखौ सैया जोंखौ सैया बिब्दि नङा आबौ होमबा बे एफा गिदिर न'आव थानायनि मा मुलाम्फा बैयो नाथ' बेहाय आंनि आइ दं नाथ' आंनि देड नाङा आंनो बेबायदि जेबो आबौ सना नों मानो एसे अख्रा जाखो नोंनि आइखौ दे आं न'आव लाबोनो सेस्था खालामगोन डक्टरफोरजों मोजां रायलायनानै आरो नोंनि आफानि सोमोन्दै आं एसे उनाव खिन्थानोसै दिनै नङा थाथ' बेबायदिबा थानाय नङा आं नोंजोंनो बेहायनो थानाय नङा आङो आबौ आबौ सना आबै नोङो थुनजुलि मा जाखो मन्दिराव थांनो ओंखारनाया मा जाखो माथो जिरायबाय थाखो जागोन थांगोन ना गासिबो जगार जाखाजोब्बाय होमबालाय माथो दा फिरफोर जाबाय बायबानोथ' लेट जागोन ना जायालै गोसो मोजाङैनो थांगोन ना सान्थि गोसोयै ओमफ्रायथ' सान नोंबो आंनि थाखायबो बोर बिदे बिया मानो जानो देनाय नोंनि थाखाय बोर बिखायोब्रा आङो ये हुई ना बात दे होमबालाय दसे थानानै आं दख'ना गाननोसै दे ओमफ्राय ओंखारलांसै औ जागोन दे गाइखेरखौबो मैया बिखानानै दोनबाय आं गैयाब्रा बेलेगनोसो हरबाय फुजा दिनबा बिदिनो जाखायोलै माथो खालामबावनो नङा होमबाबो नागिरब्रबा मोननो थाना जोंहा गामियाव एकदम गाइखेरानो बिराद दसेनो मालाय माबा खाखाजोबनाय नालाय बेबो नों लाबोफिननायखायसो लाबोफिननाय नङाबाथ' मा जाबावगौमोनलै जेबो नंला दे आरो थांदो ओंखारहैखादो दे होमबा थाथ' दे आरोथ' सान नोंबो आराम देलायखादो दे देलायनांलायाथ' आंना जाना मालाबानो जायोना जानला मानला आंनि सना साना जेब्लायबो पारफेक्टखाना देलायाबाबोथ' ओरैनोबाबो थेवबो मोजां देलाय दिनै फुजा दिन ना बेखायनो जागोन दे जागोन खानाय खानबानो जाया होमबा आंना औ दे आंथ' मिथिगौ ना नोंखुनजो आइया मालाय खिसिबो बानायगोननो अके दे होमबालाय नाथायबा दिनै थाथ'नो हानाय नंलालै आङो आइया लेंहरफिनदोंना है मानो सान दिनै जोंनावनो थादो आरो थानोथ' हागौमोन नाथाय आइयाबो दुखु मोनलायलांगोन ना थांनांगोनलै थुनथुलि आरोथ' फुजा दिनाव बेफोरबायदि गाज्रि मोननो हामा नङाना दुखु मोनलायनो दुखु होनो जागोन दे होमबालाय दे थांदो थां ओंखारहैदोल' थाबनो नाथायबा सान दायो फुजा जोबखांनानै फट' मोनसे लागोन दे नों आंखौ मोजां खेब आंबो माने सानैजोंबो लागोन नोंबो आंखौ खेब दे अके बाबा दे जागोन दे मा जाबावगोनलै बेजों थुनथुलिजों फट' रिल्सनो माबा माबि बेफ्रावबो बिराद इन्ट्रेस्टलै बियो जेबो नङा दे आरो आंथ' मोजांसो मोनखायोना नाथायसो जुलिनि टाइमाव माला सफैबावगोन देनाय बैसागु नोंखौ जेला हिनजाव गोदान खालामगोन ना आंनि हिनजाव गोदान साननि बै टाइमासो माब्ला सफैबावगोन देनाय जेब्ला आं नोंखौ लांगोन जायखौ मोजां मोनोना बेजों जुदि जुलि जायोबा माने एकदम फिलिंसफ्रानो आलदा फैयोलै दिनैसिम नोंनि अनगा एसेबां थार अननाय रावखौबो होखायाखैलै आङो आंनि लाइफआवनो खालि थुनथुलिनि थाखायल' जायगा दङलै गुबुन आरो रावनिबो थाखाय नङा गुबुननि थाखायथ' ना माब्लाबा दंमोन ना थागोन आरो ना दङ माइ लाभ थुनथुलि सना है बे ससे नामखौदि मानो लाफ्लांबाय थायोथाय आङो
जुबानाव फैलायलाङोलै सुनि मानसिफोरनि नामखौलाय मानो गोसोखांनो मानो लानोब्रा थेंक गड आंनि लाइफनिफ्राय एकदम गोजान जाखाथारबायलै बियो नाथायबा गोसोखांबा बे हिनजावखौ बिराद रागा जोंनो ओंखारलै आङो गोसोआनो गाज्रि मोनबाय थायोना आइ हेट इउ सना अराय जिउ ओमफ्रायथ' दाहालागैथ' हाबा जाबाय खोमालै बियो ना जाबाथ' मोजांसै आरो ओमफ्रायथ' मानो मोना जानो दे सोरखौबा नङा सोरखौबा मोनखासिगोन बे बुहुमाव दाबो खालि आंल' बाद दे मदासो अफ जायो बेफोरखौ रायलायबा सानफा गोसोफोरखौ मन्दिराव फैबाथाय स्रां मोनमारो दे नङा होमबा मोनोथ' आरोलै थुनथुलि गोसोफ्रालाय मन्दिराव फैबा स्रां मोनखागोन ना औलै सान आहाथ' लाइफनि जेंना जेंसिखौथ' मा बुंबावनोलै एसे दानथेबायो खोमा जागोन दे गोसो गोरबोजों मोजां गोसोयै खुलुमबानो जाबायना लोगोसे आंनि थाखायबो बोर बिफादो एसे ना जादो सान नोंनि थाखाय आं मानो बिया जानो नों आंनि जानो थांगासिनो आंथ' बिखागोनखा जोंनि फैनो गोनां मोजां समफोरनि थाखाय आं मोजां बोर बिगोन जोंनि फिउचारनि थाखायबो नोंनि आंनि थाखायबो आरो जोंनि जिउनि थाखायबो जोंनि नखरफोरनि थाखायबो स' सुइट थुनथुलि थ'दो दा लेट जागोन ना माबा सान लानायाथ' लाजोब्बायमोन नाथायो फैसा खुस्रायासो आंनाव गैयामोनदां ओमफ्रायथ' मानसियाबो एसे खम ना थाब जागोन दे जानायाथ' जागोन ओमफ्रायो फैसा खुस्राखौ आंनावबो गैया बै दखान खाथियाव लायना फैनो दे आङो सान थाब होना थांसै ओंखामबो एसे उखैनाय मोनबायलां मा बुंबावनो आरो दे दा थांनाय समबा माबा मोनसे जागोन बियो नों थाथ' आं फैसा खुस्रा लायना फैग्रोनि जागोन दे थाब फै आफासिबनि मोजां बोर लानानै थांनांगौ ना जोंहा सानजों नोंबो खुलुम दे जागोनलै दे जागोन मानोथो फैदों आंलाय खुलुमाबालाय हामा खुलुमनांगौ ना मोजां बोर लानांगौ नङाबा आफा इसोरा रागा जोंबा मा जागोन सान हो मा जागोन बाब देलै युखि दे र' सानाबो नारो नाथाय नंमारगौ दे मन्दिराव फैबा गोसोफ्रानो स्रां मोनमारो आंनिया दा आरो साना फैयाबाथ' लोगोफोराबो फैनो लिंदोंमोन बिसोरजोंबो फैजागौमोन नाथाय आंनि जानो गोनां हौवायानो फैबायबा बेनिफ्राय आरो साबसिन मा जानो जोंनि फिउचारनि थाखाय फैनो गोनां आंनि समफोरनि थाखाय मोजां एसे आफा इसोरनिफ्राय बोर लानोसै आङो नङाब्ला गोसोफ्राबो एखनबा समाव सान्थि मोनबाय थायोना दिनैथ' फुजाबो एसे फुजाखौनो होनो फैबाय दे आङो मन्दिरावनो होनानै थांसै दसे आइनि हालोदाबो लोमजागासिनो आफा इसोरनि अननायाव गासैबो एसे मोजाङाव फैथोंसै मादि जाबावगोनथाय सिन्थासो जाबाय थाबाय आङो आदानिबो खबर गैया आइयाबो बिदि जाबाय थाबाय मा जाबावगोन बे सानाबो दाबो सफैला ओमफ्रायथ' लोगोफोर दे होमबा ना दिनैनि भिडिअ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायना माबोरै मोनदों एसे फोरमायहरबानो जाबाय जायफोर मोजां मोनो आरोना मोजां मोनाबाथ' मा बुंबावनो जायखिया बखि हरनाङाल' आरोना मानोना जोंबो बयखौबो लाभ इउ आरो जोंखौलाय मानो हेट खालामोथाय हेट खालामना दे रावबो दाथ' नायनाय दिनैहाय माने भिडिअखौनो खालामनो एसे बोरैबा मोनदोंमोन आरोना थेवबो आङो दिनै लाबोथारबाय जेखि जादा जाखिनि नायो बिथांमोननि थाखाय नङाबा सानसे होआबा बोरैबा मोनलायलाङोना लोगोफोरना जोङो माने सानफ्रामबो नुजाफैबाय थायो नालाय दा ओमफ्राय मोनसे फेमिलि बायदि जालायलांबाय बेखायनो एकदम गोसोफ्रानो लांदां लांदां मोनखायो नोंथांमोनाबो जानो हागौ सोरबा सोरबा मोनो आरोथ' जोंबो होग्रायाबो मोनखायो आरो बेनिफ्रायथ' र' दे लोगोफोर आं मोजां मोजां कमेन्टखौबो फरायना होगोन दे नोंथांमोना लिरना हरनायखौबो दाख्लैबो एसे मोजां मोजां लिरना हरदों स' थेंक इउ स' माच लोगोफोर आरोथ' फुजानि एसे नै लोगोफोर आंहाबो आफा इसोरनाव एसे बोर बिफिबाय दे आंबो जायखिजाया लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनसिगोन जाबा दा जाबाबो जों दसे सम नुजाफैलायबाय रावबो बिदिबा गाज्रि मोनलायनांला हामा मोनलायनांला दे होमबा आं थांथ'नोसै बयनिसिमबो लाभ इउ आरो नेक्स्ट भिडिअजों नुजाफैनोसैलाय आङो अब्ला दे ना बाय बाय लोगोसे आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैबाय बायदोंबा लोगोफोर गोदान फैनायाथ' फैबाय थाखायो दे ओमफ्राय माने साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जायफोर माने नायफैदों ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा आरोना फैनायाथ' सानफ्रामबो एसे एनैयालाय फैबाय थाखायोना जोंनि फेमिलियाव लोगोफोर स' थेंक इउ स' माच दे जायफोर साबस्क्राइब खालामबाय बिनिफ्राय आरो सोरबाफोर नायनानैल' ओरैनो थानो नाङा दे मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौथ' मा बुंबावनो लोगोफोर एखनबा मोजांबो मोननो हागौ माने मोजांबो जानो हागौ आरोना एखनबा एकदम जाथारिबो जानो हागौ माने मोजां मोनाबो जानो हागौ लोगोफोर
बिदिनो अब्लाबो जों फैबाय थागोन ओमफ्राय गोदान एपिसडजों लोगो मोनबाय थासिगोन आरोना माने बिदिनो एखनबा मोजां जाबाबो जायाबाबो आरो जों भिडिअ डेलि कमेन्ट हरग्राफोरखौ माखासे जोंनि माने बिदा फंबाय बिनानाव गासैबो बेफोरबायदिसो मोनसै आं दाना एकदम सिनायजोबखाथारबाय दै आङो जायना प्रफाइल दंबाबो गैयाबाबो माने एकदम ओरैनो नुबाय थायो नालाय गोसोआव थाजोबलाय लांबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम बयनिसिमबो अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबावबाय दे बाय बाय एसे गोलावैनो बुंबाय दे आङो गाज्रिल' मोननो नांला